खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ एनआइ केसआव गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिबि सोद्रोमा बिथांमोनखौ गावबा गावनि डिस्ट्रिक्ट जेलावहाय दैथायहरनायखौ नोंथांमोना ससियेल मिडिया एबा निउज पर्टेलफ्रावहाय नुबोगासिनो दंखायो नङा होमबा दा बेबायदिनो 20 तारिखनिफ्रायबो साब्रै एनआइ केस लानानै गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिबि सोद्रोमा दङमोन बिथांमोननि मुङा जादों फारियै गजेन नार्जारी दानेश्वर बसुमतारी पहर नार्जारी अनन्त स्वर्गियारी दा बिसोर साब्रैखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय मैया बिश्वनाथ जेलावहाय दैथायहरबाय ट्रेन्सफार खालामबाय नाथाय दुखुनि बाथ्रा रायजोफोर बिश्वनाथ जेलाव भिडिअखौनो लानो होआ फट'खौनो साफायनो होआ ओरैबायदि स्ट्रिक्ट खालामदों फट' साफायनो थाखाय भिडिअ खालामनो थाखाय गोजौआवहाय पारमिसन लाग्रोनांगौनो ओरैबायदि स्ट्रिक्ट खालामदों थेवब्लाबो सुंद'यैब्लाबो भिडिअ क्लिप्स दङ दा बेखौनो नोंथांमोना नायनानै लादो डिजिटल मीडिया जे गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय जितु एनडिबिनि एनआइ केस नांना थानाय बिथांमोनखौ दिनै बिश्वनाथ कर्टआव लाबोनाय जाबाय दा बेवहाय न'खरनि जानानै मा फोरमायगोन दा गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय लाबोनायाव आं दा फिसालाखौ नुनानै माने जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआव लाबोनाय हिसाबै आं मोजां लामायाव माबादों होननानै आं मोजां मोनदों आरो थाबनो बे बिटिआरनि जोंहा प्रमद बर'आ दा माबा जानाया जाहाथे बिसिनि माबाखौ नैबे बिनि लोगोआवनो माने थाबनि उदाङाव अख्राङाव लाबोगोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय आंनि मुङा उपेन नार्जारी बा गजेन नार्जारीनि बिफा आं बेखिनिखौनो बुंनानै आङो प्रमद बर' बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांनि जितु जेल जाना दंमोन बे नोंथांनि फिसाला बिनि नामा मा होनदोंमोन गजेन नार्जारी ओरैनो जेल जानाया बेसेबांसो बोसोर जाखोमोन 12 बोसोर जाबाय 12 बोसोर बेखायनो मानसियासो बोरायलांबाय थाबाय उदां अख्राङाव खालामगोन होननानै आं बिथां प्रमद बर'खौ आङो रोजा रोजा साबायखर उदां होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय दिनै 12 बोसोरनि उनाव दिनै बे गावनि जिल्लायावनो लोगो मोनबाय गावनि फिसालाखौ दा बेवहाय गोसोखौ माबायदि नांदों गोसोखौ आं बिराद मोजां मोनदों आरो जोंनि डिस्ट्रिक्टआव दैथायहरनाय हिसाबै आं बेखिनिखौ बुंनायनि थाथ'नाय जाबाय आरो दिनै जायफ्रा थैलांबाय गावनि थैजौ बावलांबाय बिसोरनि जि आत्मा बिसोरनि जि स्पिरिट बेफोरो जों दिनै लोगोआव दङ बेनि थाखायनो जों दिनै 20 बोसोर गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो आंखालनि गेजेरजोंब्लाबो जों दिनैसिम थांनानै दं आरो बिथांमोननि जिउ आत्माया जेब्लासिम जोंजों थागोन अब्लासिम जों दिनै थांनानै थागोन